हगारना हो दे खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय गोबाव सम जाबाय 2K जानाया बिनिखाय माने बार्थडे होनो सानबाय थादोंमोन 2K नि केक हानो सानदोंमोन खिन्थु हानाय जायाखै फैसा थाइसेबो गैया बिनिखायनो हाजिरा मावनो फैदों सानैसो हाजिरा मावनानै फैसाखौ जमायनानै 2K प्लास जानायनि माने बार्थडेखौ खुंसै आरो मोजां मोनोब्ला जस्ट नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननाय साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय खामानिखौ जागायनोसै जोंना मिस्ट्रि सारा सफैबाय मिस्ट्रि सारा बुलडोजार लागायगासिनो दं नोंथांमोननोबो आं कन्टेक्ट खालामबानो मोनगोन मिथिबाय बारा गोजान नङा खाथियावनो बे मन सेन्टाराव थांबाय आरो बादासिनिमोन मन सेन्टारनि जाहैबाय गामियालाय बादासियावल' दं ओमफ्राय न'आ मन सेन्टाराव जाहैबाय आरो मन सेन्टार खाथियाव सुपार फास्ट मिस्ट्रिया ओरैबायदि स्पिड बुलेट ट्रेन बायदि बिराद फास्ट जोंना मिस्ट्रिया ओरैबायदि फास्टखा नारदो नारद यस ओरैबायदि फास्ट माने मिस्ट्रिया नै मिस्ट्रिया बिराद गोजान गोजानावसो मावो माने बिथाङा बिराद गिदिर गिदिर कन्ट्राक्ट लायो माने न' एरखुनायनि चेन्नाइ दुबाइ दिल्ली मुम्बाइफ्राव ओमफ्राय दायो माने बे जायगायाव दंफैयो आरो दायो आसामाव दंफैयो बारा गोबाव थानाय नङा नोंथांमोननो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ कन्टेक्ट खालामब्लानो मोनगोन नै लागायगासिनो दं जोंना मिस्ट्रिया लागायगासिनो दं नै सान्दुंआबो गोसाथार जाबायानो फाटाफाटि सान्दुंआ गोसाथार साथाखौ नुदोंना खर'आव माबायदि बेना हगारना हो दे आङो जगालि मावदों माने 2K नि बार्थडे खुंनांगौना गरमथार बोथोरा 2K नि बार्थडे खुंनांगौना फैसा थाइसेबो गैया जादों बेनिखायनो माने जगालि मावदों आं थिङा ओरैबायदि गुदुं माने दांनोनो हाया नै बिराद गुदुं जानानै दं ओरैबायदि गरम माने उपाय गैया एसे मावब्लानो माने ओरैबायदि गोलोमो माने जानायफ्राथ' आरो बयलार अमा बेदरल' जायोना बिनिखायनो माने सान्दुंआव बारा ओंखारनो हाया देहाफ्राबो माने बुलाजोबनाय मोदोमफ्राबो सान्दुंआबो गोसाथारना सिङा ओरैबायदि गरम जादों माने मिस्ट्रिया दांनोनो हायाखै नै जोब्बाय बाप ओरैबायदि स्पिडखा बुलेट ट्रेनाबो हाया माने ओरैबायदि फास्ट दा नैखौ एरफुखाना बेलेगाव आरो एरफैबावनोसो बिथाङा मिस्ट्रिया ओरैबायदि स्पिड माने केमेरायानो खेबस्रावलायनो हायाखै लागायगासिनो दा जसिगोनानो ओरैबायदि स्पिड माने फास्ट जबायानो माला एरखुखांखो पाट्टाखौनो मोनाखै गावनो पाट्टा मोनदिया दा आरो हास'नाय हालागासिनो एरखुखांजोब्बाय दायो माने हास'नाय जालायबाय उल्था फाल्था लागायगासिनो जबायानो ओरैबायदि फास्ट माने ओरैबायदि स्पिड थिंखौ एरखुखांबाय दायो माने बाथामखौ एरखुगासिनो दं जोंना नै मिस्ट्रिया दायो बाथामखौ एरखुगासिनो दं जोबसिगोनानो बारा गोबाव नांला बे न'खौ मानि थाखाय बोखारदों मिथिगौ ना नोंथांमोन बे न'खौ माने दखान बानायगोन आरो ना ओमफ्राय दायो माने दखाना बुकिंखा गरम ना लोंनाया गजोबखायो बे न'खौ बाथाम बायनो हाबावगोन दानि दिनाव ओरैबायदि दाम
फैसा गैजा बियो थिंखौथ' एरख'खांबाय दायो माने बाथामखौ एरख'गासिनो दं बारा गोबाव गैलियानो नै जोबसिगोन खामानिया माखासे एसे एम्फौ जाबाय माने बे न'खौ सिफायनायनि जाहोना जाहैबाय माने दखान बानायसिगोन ओरैबायदि गरम थिंखौ बोखारजोबखांबाय बाथामखौबो बोखारबाय दायो माने लास्ट नैबे खुन्थाखौ जावफुनांगौ आरो थंसे थंनै थंथाम थंब्रै ओरैबायदि गरम